मोजां मोनसे कनसेप्ट आरो इफोरजोंनो लांबाय थायोबानो जोंहा थालांबाय थागोन आरो बैसागु जुदि जों बुङोबा आरो लोगोसे जुदि रंजालि बैसागुनि जों जुदि अर्थखौ जों जुदि बुंनो नागिरोबा बे गोदान बोसोर आरो मोनसे जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर फोरबो दिनै जुदि जों रंजालि बैसागुखौ बुंनो थाङोबा गुवार सेन्सआव जिखुनु जाति धर्म भेदजों कुनु लोब्बा थानाङा जिहेतु गोदो गोदायनिफ्राय सिन्स टाइम इमेमरियेल बर'फोरा बैसागुखौ मिथिंगाखौ लोब्बा लानानै खुंबोबाय थादों आरो दिनै बर'फोराबो दिनै गामियै न'खर न'खर रंजालि बैसागुखौ फालिथाय खालामाबासिनो दिनै मोनसे स्टेजाव लाबोनो हादों स्टेजाव लाबोनो हादोंनि जाहोनानो गिदिर जाहैबाय दिनै सबखौ मोनसे फरमनि गेजेरजों सब जोंनि बर' माहारिजों लोगोसे गुबुन हारिखौबो बैसागु माने मा बेखौ दिन्थिनो थाखाय मोनसे खाबुखौ लानाय जादों आरो दिनै बैसागु होनबा दिनै गुबुन हारिया बिखेखकरि हारसा जाथिया जेसेबां गिदिर माने प्रमाणे बिथांमोना खुङो जोंनियाबो एसेबांनो मोनसे साबसिन हामसिन गावनि मोनसे परम्पराखौ लाखिनानै जों खुंनो रोंनांगोन आरो बेखौ हानांगोन आरो बेखौ खुंनांगोन मानो होनबा दिनै जुदि दानि बर्तमाननि परिबेखखौ जों जुदि नायोबा जों नुगोन दिनै मानसिफोरा प्राय टाउनमुखि जालांबाय टाउनमुखि जानाय लोगो लोगो बे रंजानाय बाजानाय मोनसे समाज होननाय बुस्थुआ गोमालांदों आरो दिनै समाज होननाय मोनसे बुस्थुआ बुंनाय लोगो लोगोनो दिनै जोंनि परम्परा बुं ट्रेडिसन बुं जोंनि रावखान्थि बुं जोंनि फोरबो बुं बे बुस्थुआ कालेक्टिभलि लासै लासै खमायलाङो आरो गोमालांनो नागिरो दा बे बुस्थुखौनो ट्रेडिसन हिसाबै लाखिनो थाखाय दिनै बैसागुखौ मोनसे गिदिरैनो जेरावबो बर'आ बुहुमाव थाया मानो फिसाबाबो बेखौ सके खने मोनसे अडिटरियामनि सिङावबाबो बे बैसागु फोरबोखौ खुंनांगौ दा नायोबा दिनै जों 21st सेन्चुरियाव सोलिबाय थादों कम्पिउटार जुग दिनै मानसिफोरा टाइम टेबोल थाबाय मानसिफोरा अनेक जों जाति हिसाबै गोदो जों आबादारिमोन मेक्सिमाम दा आबादारि हिसाबै बुङोबा दिनै जों आबादारिनिफ्रायबो जोङो बिराद खमायलांबाय सोर मानसियानो जों आबाद मावो आरो दिनै मानसिफोरा साख्रि बुख्रि जाबाय आरो गावनि थांनाय थैनायनि बाथ्राखौ लानानै गावनि आर्जननि थाखाय दिनै गावनि देशखौ गारनानै गावनि थावनिखौ गारनानै गुबुन स्टेटआव गुबुन रायजोआव थानानै खामानि मावनाय जायोबो दा बे हिसाबाव जोंनिया बर' माहारिनि जे खुंनायनि समाबो एफायनो खमायलांबाय मानसिफोरा सम होनो हाला नाथाय थेवब्लाबो दिनैनि स्टेजाव खुंदों आरो लोगोसे खेबसेयावनो खुंजोबनो हाया दिनै हयथ' सानथाम सानब्रै सानबानि गेजेरजों जों जेसेबां रंजानांगौ बाजानांगौ बेहायनो मोनसे खालामनांगोन जोङो मानोबा जों मुगाजोंबो सोलिनांगोन लोगोसे जोङो गावनि परम्परा गावनि बे रिति रिवाजखौबो जों लाखिनांगोन आरो एक्चुअलि आं दहायनो बुंखादों दिनै बैसागु जुदि बुङोबा जिखुनु मोनसे धोरोमजों लोब्बा लाखिनायनि बाथ्रा नङा जुदि जों मोनसे रेस बुङोबा बर' हारिया मोनसे जाति मोनसे रेस बे रेसाव गावनि गाननाय जोमनाय जानाय गावनि फोरबो गावनि निति नियम दङ दा दिनै रंजालि बैसागुआ जाहैबाय बोसोर गोदानाव खुंजानाय मोनसे फोरबो आरो देरसिन फोरबो आरो रावबो जों गोदान बोसोरखौ जेनेखा जोङो बरायो बेफोरैनो गुबुन धर्मारि लानायफोराबो गुबुन इसोरखौ सिबिनाय मानसिफोराबो बेखौ बिखाफोर दानाय हो जा खुलाभाबे आमतरिभाबे बिथांमोना जेनेखा बैसागुखौ खुङो साधारन बेफोरनो खुंनांगौ आरो आंनि बुंनाया दुखुथावथ' बेनो जाहैबाय दिनै जोंनि गेजेराव खाम सिफुं
सेरजा हारमोनियम जथा दामग्रानि अभाब दङ दिनै जों गुबुन हारि बिखेखै जों जुदि हारसा जातिखौ नायोबा टाउने सहरे बिथांमोना लाखिदों दिनै जों बिथांमोननियाव पर्याप्त परिमाणाव धुल पेपा दामग्रा बिथांमोना हदाय गोदानै जेनेरेसन बिथांमोना होबाय थादों आरो बिथांमोननि जि बिहु मोसायो बिहु मोसागिरिफोराबो खमायलाङाखै बारायलांबाय थादों बेबायदिनो जुदि जोंबो जुदि राव हारिमु गावनि ट्रेडिसनखौ जुदि लाखिनोबा बेबायदिनो जोङो बोसोरै जोङो बैसागुनि सिगाङाव बे गामि ओनसोल जायो ओनसोलाव जा मोनसे वर्कशप खालामनांगौ वर्कशप खालामनानै जोंनि जि दामग्रा देग्रा जि इन्सट्रुमेन्ट बेखौ जों फोरोंनांगौ सोलोंहोनांगौ तिथियासो जोंनि बुस्थुआ बे बुस्थुआ थागोन आरो गभर्नमेन्टआबो बे मोनसे एनकारेज होनांगोन आरो दिनै जों नुनो मोन्दों आसाम सरकारा बिहु खुंनो थाखाय 1.5 लाख करि अनसुंथाइ होदों आरो बेखौ 15 दिन बैसागु मासनि 10 या 15 दिननि गेजेराव खुंनानै फोजोबनांगौ नाथाय थांनाय बाराव मा खालामदों बिथांमोना माने रंजालि बैसागु होआखैमोन बिराद दावराव सुदाव जानायाव देग्लाय रंजालि बैसागुबो सोजोबनाय जादों सोनाय जादों बेफोर मोनसे एनकारेज जिहेतु जोंहा दा बिटिआर सरकार दङ बिटिआर गभर्नमेन्ट दङ दा एफादियावनो सम बिथांमोना खाम सिफुं दामनो थाखाय वर्कशप मोनसे खालामनांगौ आरो लोगोसे स्कुलफोरावबो बिटिआरआ मोनसे बिखेख करि बर' मिडियाम स्कुलफोराव दामनाय सुनायखौ मिउजिक क्लासफोराव मिउजिकआव सोनांगौ आरो তেতিয়া जों ए बुस्थुखौ जों लाखिनो हागोन आरो जिहेतु जोंनि वर्क एक्सपिरियेन्स गैया गोबां माने ए ग्रेड बी ग्रेड होयो एनभाइरमेन्टेल साइन्सआव ग्रेडिं होयो बेफोरनो मेट्रिक लेभेलाव मोनसे ग्रेडिं सिस्टेम खालामनानै बिखेख करि बेखौ मोनसे साबजेक्टआव सोसोनानै जोंनि दामनाय जोंनि माबा माने दामनाय जा मोसानाय जा बेखौ सोनानै दिनै स्टुडेन्टसफोरखौ एनकारेज खालामनांगौ आरो आंनि बुंनायाव आरो नायबा दिनै खमायलांबाय थादों दिनै मानसिफोरा हयथ' गावनि गथ' गथायखौ गिटार ड्राम सेट पियान' फोरोंनो थाखाय स्कुलाव जों लांनाय नुयो आरो मिउजिक स्कुलफोराव लांनाय नुयो नाथाय खाम सिफुं दामनो थाखाय खुनु माबा खालाम आरो लोगोसे दिनै मोजां मोनसे मोजां जों नुनो मोन्दों बिखेख करि बाथौ थानसालिफोराव किसुमान गामिफोरा लाइमोन उन्दैफोरखौ समाव बेफोरनि खाम सिफुं दामनायनि थाखाय ट्रेनिं होनाय जायो मोसानो ट्रेनिं जायो मोजां मोनसे कनसेप्ट आरो बेफोरजोंनो लांबाय थायोबानो जोंहा थालांबाय थागोन आरो